दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो हारिमु आफादा जथायै जि बड'लेण्ड महोत्सव बेखौ फैगौ नभेम्बर दाननि 15 आरो 16 अक्ट'खालि गोदान दिल्लीयाव खुंनो जि लाहार फाहार खालामदों बे लाहार फाहार खालामनाया जोबोरैनो बाख्नायजाथाव आरो नंगौ गमामायैनो जोंनि हारिखौ फोजौलांनोब्ला जोंनि हारिखौ गोजौ थाखोआव लांनोब्ला जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइ बर'नि जि माखासे जौगाखांनायखौ जोङो लांनांगौ जायोब्ला बिश्व दरबाराव जोङो सिनायथि होनांगौ जायोबा जोङो नंगौ बेबायदि मोनसे भारतनि मोनसे राजधानी केपिटेलाव जोङो बेखौ बड'लेण्ड महोत्सवखौ खुंहैनाया जोबोरैनो मोजां हाबाफारि जादों बेखौ आं व्यक्तिनिफ्राय पार्सनेलि आं बेखौ साबायखर बावदों दा फैबाय थानाय समफ्राव जोङो आरो बेबायदिनो गाजा गोमजायै जोङो खौसेयै बेफोरबायदि उत्सबफोरखौ जोङो खुंहैनांगोन आरो अब्ला जोंनि बे हारिखौ सारा बिश्वनि मानसिफ्रा जोंखौ सिनायगोन आरो जिहेतु बर'आ दिनै गाहाय थाखोनि मोनसे हारि नङा बर'नि रावा दिनै 80 सिडुलाव हाबनाय बेनिखायनो जोङो जोंनि हारिखौ बेजों लोगोसे जोङो जिअ'टेकनि बाथ्राखौ बुंदों दा जिअ'टेकआवबो जोंनि माखासे कालचारफ्रा जोङो बिश्वनि मानसिया जाहाथे मिथियो बिनि थाखाय जोङो जिअ'टेकबो जोङो दा मोननो हादों माखासे बर'नि बेसादफोरनि सायाव दा ओंखायनो जोङो फैबाय थानाय समाव जोङो गाजा गोमजायै आरो साबसिननिफ्राय हामसिन बर' हारिखौ जौगालांनायाव बयबो जाहाथे खामानि मावो आरो बे लेखायैनो जोंबो बर' हारियाव खुनु गावसा गावसि थायालासिनो बर' हारियाव खौसेयै जाहाथे जोङो जौगालांनो हायो बेखौ बयबो बिनि थाखाय खामानि मावनांगोन दा दिनै जे मोनसे खौसेयै जोङो गोदान दिल्लीयाव जे मोनसे बड'लेण्ड महोत्सव खुंनो हाबाफारि लादों बेयो जोबोरैनो बाख्नायथाव बाथ्रा आरो बयबो जोंनि आसामनिफ्राय बा गुबुन गुबुन हादोरनिफ्रायबो रायजोनिफ्रायबो बे हाबाफारियाव बाहागो लाहैगोन होनना खोनादों आरो भारतनि गिबि मन्त्रि श्री नरेन्द्र मदि बिथाङाबो बाहागो लानायनि बाथ्राखौ खोनानो मोननानै जोबोद मोजां मोनदों आरो जाहाथे बेयाव थांनानै रायजो राजाफ्रा गोबां बेनिफ्राय आरो साबसिन हामसिनै जोङो हारिनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय बांसिन खाबु मोनगोन आरो बुजिनो हागोन बेखौनो आङो मिजिंथिदों आरो जोबनायाव जाहाथे बयबो बे हाबाफारियाव बाहागो लाहैनानै मोजाङै मोजां जाहाथे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हायो आरो बिटिआर गभर्नमेन्टनि बिथांमोननिफ्रायबो जिहेतु बे हाबाफारियाव स्पन्सर खालामदों बा बाहागो लादों होननाय खोनादों दा बिटिआर गभर्नमेन्टखौबो आरो आसाम गभर्नमेन्टखौबो आङो बे समाव आंनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय गोजोन्थों।